दा सारा आसामाव मोनसे पलिसि लाबाय मा कम्पोजिट स्कुल्स 25टा कम्पोजिट स्कुल्स गभर्नमेन्ट अफ आसामा 50 लाख करि होगोन नाबार्ड लननि फैसा बियो आं बेखौ सायख'आ नोंसिनि सेलेक्सन खालामनायनि दायित्वआ नोंसिनि आंनि पार्टिनिनो ब्लकनि लिडारफोरखौ लेंनानै आं सायख'नो होदों गासै 25टा कम्पोजिट स्कुल क्लास 1 निफ्राय क्लास 5 क्लास 6 सिम 6 निफ्राय माबासिम 10 सिम आरो बेनिफ्राय 10 निफ्राय 12 सिम बेफोर कम्पोजिट स्कुलाव फैयो दा बे एप्रुभ जानायनि लामायाव थांगासिनो दङ नाथाय माखासे क्राइटेरियाखौ बेखौ स्टाडि खालामबाय थादों जे बबेबा स्कुला जों हरनाया क्राइटेरिया मिलायोना मिलायाखै मिलायाखैबाथ' मोननाय नङा आरो क्राइटेरिया मिलियोबा मोनसे कम्पोजिट स्कुला 50 लाख थाखा मोनगोन दा मोनसे समस्तआव 25टा स्कुला 50 लाख करि थाखा मोननांगौआबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा बिटिसिजों आसाम गभर्नमेन्टजों मोनसे रुल्स आरो संबिधाननि मोनसे गेप्सआ मा बेखौबो बुजिनो गोनां जाहैबाय जों दा 6 शिड्युल जानाय लोगो लोगोनो गभर्नमेन्ट अफ आसामा माखासे बुरजाथार डिपार्टमेन्टआव जायफोर डिपार्टमेन्टफ्रा कमप्लिटलि ट्रेन्सफार्ड साबजेक्ट काउन्सिलाव बेवहाय डाइरेक्टलि जेबो स्किम हरनो हाया बा स्किमबो मावनो हाया बे जाहैबाय संबिधानिक मोनसे रुल दा ट्रेन्सफार्ड साबजेक्टआ मा लैंड रेवेन्यू माइनर डिपार्टमेन्ट्सफोर आंना हेन्डलूम टेक्सटाइलाबो कमप्लिटलि ट्रेन्सफार्ड सयल कनजारभेशनाबो कमप्लिटलि ट्रेन्सफार्ड बेवहाय आं एक्सट्रायै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्किम हमनो हाया डाइरेक्टलि मोनसेबो हमनो हाया आं रुल मथे गाइडलाइनाव दङ जे एक्सक्लुडिं 6 शिड्युल मोनसेबो स्किम हमनो हाया आं नियम मथे मानो हमनो हाया बोसोरारि बाजेटखौ बिटिसिनो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय काउन्सिलनो बाजेट हमना होयो काउन्सिलनिनो हरखायो नालाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट हमनांगौनि खोथा गैला खारन गासिबो पावारखौ काउन्सिलनो होनाय जादों किन्तु देग्लाय आं मा खालामदों आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं जुदि मोनसेबो स्किम हमनो हायाबा बे डिपार्टमेन्टखौ आंनिफ्राय लांदो आं नांला नांबाय बेबायदि जेनेबा सयल कनजारभेशनाव माखासे गोबां स्किम हमनाय जादों बेखौ लासै लासै नुलांगोन आरो बोसोरे बोसोरे हा खुरखानायफोरखौ होबथानो थाखाय खामानि मावलांबाय थागोन किन्तु रुल मथे हाया खारन जों बे फैसाखौ काउन्सिलनोसो हरनांगौ दाबो जुदि आं बावहाय 10टा स्किम हमदोंबा सयल कनजारभेशननि प्रमद बरुवा जुदि गाबोन बुङो नों मानो डाइरेक्ट मावदों बे फैसा जोंनो हर होनना बुंबा आं बेनो हरनांगौ नियम आं मावनो हाया नियम 6 शिड्युलाव बेनो जोंहा बुजिनाया एसे गोबां माबा जादों किन्तु बेनि अनगायैबो गोबां मोनसे लामा दङ जिहेतु आं बेनि गार्जेन मिनिस्टार हिसाबै बे ओनसोलाव मा मावगोन मा मावा बे गासिबो आंनाव फैगोन स्किमफ्रा जेखि डिपार्टमेन्टनि जाया मानो दा जेनेबा मोनसे प्रप'जाल फैबाय थादों नाबार्ड लननिफ्रायनो मुसलपुराव डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे स्टेडियाम जागोन आरो बे एप्रुभ जानाय लोगो लोगो 50 कोटि थाखानि मोनसे स्टेडियाम जागोन मुसलपुराव बे प्रप'जाला अलरेडि होनानै दङ हा नागिरनो थिनदों जोंखौ सलार प्लान्टनि सलार एनार्जिनि 100 बिगासो हा नांगौ हाखौ नागिरनो हायाखै जों दाबो आरो जायोबा CSR फान्ड बायदि बायदि फान्डनिफ्राय सलार एनार्जिनि प्लान्ट मोनसे लगायगोन बेवहाय बे कौटि थाखानि प्रजेक्ट जेरावनाखि मानसिफ्रा बेवहाय थांनानै थानाय लामा मोनदों कख्लाबारि एग्रिकालचार फार्मनि बाथ्रा एग्र' फरेस्ट्रि कलेज गायसननांगौनि बाथ्रामोन बाहाय जरहाट एग्रिकालचार इउनिभार्सिटिया बे खामानिखौ मावफुंनांगौ अलरेडि फिल्ड सार्भे जाबाय 1 कोटि थाखा ग्राउन्ड वार्कखौ मावनो थाखाय हरनायबो जादों खिन्थु खामानिया स्टार्ट जायाखै दा बेखौ लानानै बे 6 मासाव चिफ मिनिस्टारजों आं गोबां खेब रायलायबाय रायलायनायनि उनाव दाखालि चिफ मिनिस्टारा बुंदों मा बियो खेबनैसो फैनायनि प्रग्रामबो लाबायमोन किन्तु बेयो पस्टपन खालामबाय थादों मा खारनाव दाखालि बुंबाय आं मोनसे बिराद गिदिर प्लानिंआव दंबाय थायो कख्लाबारि फार्मखौ लानानै मोनसे बिग प्लान नोंथ' एग्र' फरेस्ट्रि कलेजखौल'सो बुंदों दा
बे मोनसेल' जायालासेनो कम्पोजिट मोनसे प्रजेक्ट स्टार्ट खालामजायो बेवहाय दा मोनसे प्लानिंआव आं दंबाय थायो बे प्लानिंआ कमप्लिट जाबासो आं बेयाव थांनानै डिक्लेयार खालामहैगोन नों जेबो टेनसन दाला नोंनि 5 बोसोर जोबनायनि आगोलनो कक्लाबारिया मोनसे कम्पोजिट प्रजेक्ट मोनलांगोन होनानै सीएमआ आंनो मोनसे खोथाबो होबाय आरो दा खामानि मावनोथ' सम नांगौ एमएलए एरिया डेभेलपमेन्टआलाय मा फैसा दं फालाय 1 कोटी थाखा बोसोराव 1 कोटीनि 80 लाख थाखा होदों देग्लाय किन्तु बेफोर थाखाया रिलिज जाथ'वाखै जागोन आरो बेजों मा मावनांगौ जायो जोङो फिसा खामानि मावाबानो गवा सब एरियायाव राननांगौ दा आं जुदि बे 80 लाखखौ मोनसे जायगायावनो ज' होजोबनानै दे हमनानै लादो केशव बसुमतारीनि बे गोसोखां माबा जिरायसालिखौनो बे एमएलए एलइडि फान्डजों लुनसांनानै बाव ज' होजोबनाय मोनबा बे समस्तिनि खना खनला आं हाबहैनोनो हानाय नङा दा 2 लाख 3 लाख खाब्ला मोनसे फिसा माबा सेन्ट ग्रेभेलिं दालां फिसा बेफोर खामानि मावनो गोनां जायो स्कुलनि बाउन्डारि किन्तु 5 बोसोराव बेजोंबो गोबां जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन खोथाया जाहैबाय मा नोंनि गोसोआव मा दं आं बेयाव फैदों क'क्राझारनि मानसिमोन आं मिथिया बे जायगानि मानसिफ्रा मा सानदोंमोन मा मादोंमोन नाथाय आंखौ दैदेनगिरिफ्रा बुंनानै लाबोदों आरो बेयाव मानसिफ्रा बयबो ज' जालायनानै आंखौ वेलकाम खालामदों देरहाहोदों खुनु हेंथा होआखै बे 5 बोसोरा आंनि गासै 5 बोसोरा बे समस्तिनि दस्रानि जानो हाया नाथाय आसामनि मिनिस्टार हिसाबै गुबुन जिल्लायाव जिखिनि डिउ दङ मोनलांनांगौ शेयार दङ बेखौथ' आं हरनांगोन जायनि थाखाय फार्स्ट बाजेटखौ आं मोनदोंमोन आसामनि मेनि उनावहाय मोनसे बाजेट जादोंमोन बे बाजेटआव मोनसे जिनिसखौ आङो प्रप'जाल होदोंमोन जबरदस्त हेन्डलुम टेक्सटाइलाव हेन्डलुम टेक्सटाइलनि मिनिस्टारखौ होबाय जेला आंनो मा हरगोन दे नांगौ आंनो होमबा हेन्डलुम मडेल भिलेजनि मोनसे प्रप'जाल दङ बे हेन्डलुम मडेल भिलेजआ आंनो जेरैखिजाया नांगौ मोनसे कक्लाबारियाव गभर्नमेन्टआ एग्रि जाबाय अजन्ता नेवगा एग्रि जाबाय चिफ मिनिस्टारा एग्रि जाबाय हरनोसै मोनसे डिपार्टमेन्टआव रायलायबाय नाथाय जों कक्लाबारि होननानै हरनो हाया आसाम गभर्नमेन्टआ बिटिआर ओनसोलाव होननानैसो हरनो हायो जों आरो जायगाया बबाव बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआसो खालामगोन हरबाय बिटिआर ओनसोलाव बेनिफ्राय लोगो लोगो आं प्रमद बर'खौ बुंबाय बेयो स्पेसियेलि कक्लाबारिनि बाथ्राखौ साननानै आङो बिनानै लादों ओंखायनो जायगाया कक्लाबारि जानांगौ बिटिआरनिफ्राय आरो गुबुन जायगा होनो मोना होननानै प्रमदआबो एग्रि जाबाय दा बेयो कक्लाबारि ओनसोलाव जागोन गामिफ्राबो बबेखौ लागोन आं दाबो सार्भे खालामगासिनो दङ एसे मोनसे खोथा खिन्थु जायोबा मा जागोन जागायजेननाय समाव हेन्डलुम मडेल भिलेजआ खुब बारा बुरजा फैसाजों बे प्रजेक्टआ स्टार्ट जाया 2 कोटीसो जागोन बाराथाय बारा मानसिफ्रा बेखौ नायनानै 2 कोटील'जों मा जागोन थ' बेहायथ' टेन्डारबो मोननाय नङा किन्तु बिनि लाबा मा जाहैगोन लं रानाव बोसोरनि उनाव बे ओनसोलनि आइजोफोरा नायबाय था बे मडेल भिलेज जानाय लोगो लोगोनो जायफोर जि दायो एम्फौ फिसियो इन्दि सि बा दायो दख'ना दायो आर'नाइ दायो गभर्नमेन्टनिफ्राय बोसोरफ्रामबो रेजिस्टार्ड उइभार्सफ्रा स्किम मोनलांबाय थासिगोन आरो नोंथांमोन दिरुननाय खुनु जिनिसफ्रा ओरैनो थांला बेखौ गभर्नमेन्टआ लांबाय थासिगोन बाजार मोनबाय थासिगोन थ' बोसोर नोंथांमोननि न'खरनि इक'नमिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे लामा मोनलांनोसै मोनसे बिल्डिं बानायनायाव साबसे मानसिया लाब जायो 5 कोटी थाखानि बिल्डिं बानायबाय आं दे कन्ट्राक्टर सासेया लाब जाबाय बेनिफ्राय मिथिं दावथिं जिरायनो मोनबाय जोङो रायजोफ्रा मा लाब जागोन गामिनि रायजो राजायाथ' बे बिल्डिं गिदिराव मिथिं खालामनो फैया आरो ओरैबायदि नियम बानायगारगोन मालाबा कमिटिया जानला मोनला मानसिया गोसो जाबानो हाबनोबो मोनलायबावैसो जाबावगोन आरोखि होमबा पारमिसन लालायलायनांगौ जायो किन्तु जेब्लानाखि नैबे हेन्डलुम मडेल भिलेज बादि कनसेप्टफ्रा फैयो बाहाय 2000 जनसो हयतोबा उइभार्सफ्रा लाब जागोन नङा होमबा देउरिफ्रा प्राय 2000 जनसो कभार जागोन ना 2000 जनसो सि दाग्रा आइजोफोरनि
नामा रेजिस्टार जानाय लोगो लोगो मडेल भिलेजाव बिसोरो सि जोम दायै दायै न'खरनि रांखान्थिखौ ओरैबायदि जौगाहोनो हागोन दखुवा खानाफोर बायदि जायगायाव थां जे ओरैबायदि सि जोमजोंनो बिसोरो मुगा एबा इन्डिया कम्बल मुगाफोर दायो बिसोर बेनि गेजेरजों न'खरनि रांखान्थि अबस्थाया ओरैबायदि जौगागासिनो दं दा आङो माखासे बेफोरबायदि खामानिखौसो मावलांनो सानदों जायजोंनाखि बोसोर बोसोर रांखान्थि मदद मोनलाङो न'खरफ्रा जों बेखौ नायनांगोन आंहा थाखा गैया मिनिस्टार जानानै 5 बोसोर जोबलांबाबो आङो मना फिसा लानानै न'आव गिदिंलांफिनगोन आङो मानसिफोरनि आखाइ आखाइ थाखा राननो हयथ'बा आं हाया खिन्थु बे ओनसोलनि मानसिफोरनि न'खराव एबा बेंक एकाउन्टआव बोसोराव बा मास मोनफ्रोमबो एफा एफा फैसा हाबबाय थानायनि लामाखौ नैबेबादि हेन्डलुम मडेल भिलेजफोर बायदि प्रजेक्टजोंसो जों हालांदों दा जा केशव बसुमतारीनि दिनै थैनाय सान फंनैसो बिनि सायाव बुङाबाबो गोरोन्थि जागोन एयारफर्सनि मानसिमोन बेखौ आं मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दलननि जागायजेननायनि एसे उनाव गेजेर खन्दनिफ्राय आं बेखौ लोगो मोनदों मानसिया एयारफर्सनि मानसि नालाय टिप टप थायो गानै जोमै खानाय गुसुं गुसुं सिनजायो बेलाय मिलिटारि ना मामोनलै बेदि सानो मोनसे आखु दं आरो आं लोगो मोननाया गोबां खेब बेदि गले गले लोगो मोनबाय थायाखैबाबो जि 6 बार 7 बार जिबनाव आं लोगो मोनदों बेनि गेजेराव जोंहा मोनसे अनलायनाय फोथायलायनाय सिनायलायनायबो जादों जों गावजों गाव बुजिलायदोंबो गिनाय गैया मानसिया गाज्रि मोननो नाङा बै समनि खोथा सिमला एबा बे सापागुरि ओनसोला बै समाव एबसुजों बाराद्राय गैयामोन आन्दलन जागायजेनब्ला दावहानो जादों गावजों गाव नङा होमबा मोनसे राजनैतिक हान्जाजों नाथाय बे आन्दलननि गोनांथिखौ बुजिजेननानै ओंखारबोजेननाय मानसि माखासेफोरनि नामखौ लानांगौब्ला जोंहा केशबखौ लानांगौ जायो जोंहा हनै चन्द्रकान्तमोनखौ लानांगौ जायो उन सिगां हयथ' जादों एफा एनै दिनै मन्थुमोना हयथ' बे समाव एसे सेंग्रा उन्दै अनिकमोनखौ एसे समाव लोगो मोनबाय उनावहाय बिथांमोननि नामखौ लानांगौ जायो आरो एबसुनि आन्दलनाव ओंखारनायनि थाखायनो बिसोर बिराद खस्थ' जानांदों जिबनाव ओनसोलाव मानसिफ्रा गुबुन हान्जानि मानसि गोजा एबसुनि आन्दलनाव ओंखारनायखौ लुबैया खिन्थु जुजि गसंथा सापागुरि खख्लाबारि आन्चलिक कमिटि एबसुखौ बिसोरनो दाजेनबाय